Good morning everyone. So खुलुमहरबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मेसेज लानानै फैदों। बे मेसेजानो जाहैबाय दाखालि जि जोङो गोब्राब नाजानायनि गेजेराव सानब्रै एबा सानबा गोब्राब नाजानायनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे जोङो रादाय होदोंमोन दि फैबाय थानाय बैसागुआव जोङो दावगा हारिमु आफाद बेनारनिफ्राय मोनसे जि जोङो बड' एलबाम बरनदों होनदोंमोन दालायाव बानाय दावखा गाला नै बेखौ जोङो गाबोन रिलिज खालामसिगोन। स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना माहाय माहाय नुगोन बा माहाय माहाय नायबा नुगोन नोंथांमोना बेखौ आं खोन्थानोसै। बे जाहैबाय एसएन प्रडाक्शनाव नोंथांमोना नुनो मोनगोन, लोगोसे दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन, आरो लोगोसे इन्स्टाग्राम चक्र बसुमतारी इन्स्टाग्राम आरो फेसबुक पेजाव नायोब्ला चक्र बसुमतारी फेसबुक पेज, आरो मोनसे दंबावो आंनिनो माने चक्र माने आंनो आरो चक्रआ थ' आंनिनो मोनसे दंबावो फेसबुक पेज दंबावो। बे जाहैबाय दावगा हारिमु होननाय मोनसे फेसबुक पेजाव नुगोन। लोगोसे जायबा बे एलबामाव रल बानायदोंमोन मिस्टार अमृत बिथांनि फेसबुक पेजावबो नुगोन नोंथांमोना। अमृत बसुमतारी सार्च खालामोबा नुनो मोनगोन। लोगोसे अमृत इन्स्टाग्रामावबो अमृत बसुमतारी इन्स्टाग्राम सार्च खालामबाबो नोंथांमोना नुगोन। स' आसा खालामो नोंथांमोननि सिगाङाव जों गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोनसे जे जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव दा जि जोंनि गोदान जेनेरेसन गोदो जि जानानै थांबाय आसा खालामो जोंनि जि गोदान जेनेरेसनफ्रा जि नाजानाय बे नाजानायखौ नोंथांमोना थारैनो बजबगोन आरो नोंथांमोना अनसायनाय होगोन, जाहाथे जोङो इयुनाव दावगा हारिमु आफाद बेनारनिफ्राय आरो गोदान बेबायदिनो रमान्टिक सङानो जा बा बैसागु सङानो जा नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हागोन। थ' आं खामानिसो मावबाय थादोंमोन, देलायनोबो मोनासै आङो, खामानिसो मावबाय थादोंमोन। एसे स्कुलखौ मिरामिथि खालामगासिनो दं आङो। थ' बेयावनो आं सानबाय आरोखि गाबोन जिनिखि जोंनि दावगा हारिमु आफादनि जि जोंनि दालायाव बानाय दावखा गाला जि फैनो गोनां बेखौ आङो माने खामानि मावनायनि गेजेरावबो दसे सम दोनथ'नानै नोंथांमोननो फोरमायहरनो होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मानो होनब्ला खानाय सानाय एसे मा होनो देलायनोबो मोनाखै। आं फुंनिफ्रायनो फैनानै माने मावफैदोंमोन आरो एसे मैगंबो गायदों नालाय, बे मैगं गायनायावबो आं एसे दै होफैदोंमोन आरो स्कुलखौ मिरामिथि खालामगासिनो दं, मानो होनब्ला समबारनिफ्राय क्लास जागोन नालाय। थ' आसा खालामो नोंथांमोना दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ एबा एसएन प्रडाक्शन बेयाव नोंथांमोना नुगोन सपन नार्जारी बिथांनि चेनेलावबो नुनो मोनगोन, आरो लोगोसे अमृत बसुमतारी बिथांनि फेसबुक पेज इन्स्टाग्राम बावबो नोंथांमोना नुनो मोनगोन। आंनिखौ खोन्थाखाबाय आङो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नुनो मोनगोन, लोगोसे चक्र बसुमतारी इन्स्टाग्रामाव नुनो मोनगोन, लोगोसे चक्र बसुमतारी फेसबुक पेजावबो नोंथांमोना नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ बयबो अनसायगोन, आरो लोगोसे बेजोंनो मोनसे खावलायहरबावगोन आङो, लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ जेरावखि बर'फोर दङ खना खनला बेसेबांखिनि बर'फोर दङ बैसागुआव नोंथांमोना दामनानै माने फुरथि खालामनांगौ आरोखि। मानो होनब्ला बैसागु होननानै बुङोब्लाथ' जोङो खाम सिफुंजों दामो नङा होमबा। जाय बिथांमोना जेनेबा गामियाव गैथारा बिसोरथ' सोरबा देगजों दामनानै मोसायो नालाय। जेरै थांनाय बोसोर गेर गेर होननाय जि मोनसे मेथाइ फैदोंमोन बिराद पपुलार जादोंमोन बियो पाब्लिकफोरनि गेजेराव। जोंबो सानो देग्लाय जोंनि जि बिसालथि साननायनि नाजानाय दालायाव बानाय दावखा गाला बेखौ नोंथांमोना अनसायगोन। थ' आसा खालामो गाबोन नोंथांमोना जोङो बेखौ नोंथांमोननि गेजेराव गाबोन जोङो मोनानि 6टायाव रिलिज होनाय जागोन आरोखि। गोजोन्थों।